खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव भारत आरो पाकिस्तान बे भारत आरो पाकिस्ताननि जे गोख्रों दावहाया बे समाव सोलिबाय दं आरो बे सोलिबाय थानाय समावनो आसाम सरकारा माखासे बिथांखिफोर लादों जाय बिथांखिनि गेजेरजों बे समाव जायखिजाया थासारियावनो आसामा भारत सरकारखौ बा हादरनि अलखद समाव मदद होनो थाखाय थियारि जादों। आसाम सरकारा बे समाव माखासे जर'खा बिथांखिफोर लादों जाय बिथांखिनि गेजेरजों जे भारत हादरनि थामहिनबा भारत पाकिस्ताननि जे दावहा बे दावहायाव जे मदद गोनां माखासे बिथांखिफोरखौ लानायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'गोन बे समाव आसाम सरकारा मा बे जर'खा आयदाफोरखौ लानानै बे समाव सिगां फारसे आवगायनो थाखाय बे समाव आसाम सरकारा थिरांथा लादों। फारि फारि ब्रेकिंनि हेफाजाबजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो थाखाय आखायाव लादों। भारत पाकिस्ताननि दावराव दावसिनि थासारिखौ नोजोर होनानै आसामाव जर'खा हेफाजाब होनो थाखाय राहा लादों। जिल्ला खुंथायफोर आरो बिफानफोरनि गाहायफोरा गासैबो मावफारियाफोरनि गोदान सोमोन्दो फोरमायथिफोर, मबाइल नम्बर, इमेल आरो थं लाखिनांगोन। देहा फाहामसालिफोर आरो सावस्रि फसंथानफोरा गोसो जाना थै दान होग्राफोरनि मोनसे गोदान रेजिस्ट्रेशन खालामना लाखिनांगोन, गुबैयै जायफोर मोननो थाङै थै ग्रुपफोर। हरखाब जाब्रबथायनि थाखाय थोजासे मोननो हानायखौ रोखा खालामनो थाखाय सावस्रि फाहामारि इनभेन्टरफोरखौ थियै लाखिनो नांगोन। गासैबो बायजोनि मावख'फोरा जायखिजाया हरखाब गोनांथिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय 24 घन्टा साखाफारा जानांगोन। जिल्ला आरो रायजो थाखोआव गोरोबलायनाय आदबफोरखौ मावख'आरि हानजाफोर एबा रैखाथि गोहोफोरनि कनभयफोरनि मोजाङै थांलाय फैलाय आरो लजिस्टिक सुबिदानि थाखाय सांग्रां खालामनाय जागोन। आसामनिफ्राय फैनाय आरो रायजोआरि बायजोआव थिसनजानाय रैखाथि गोहोनि नखरफोरखौ अरायसम सोमोन्दोआव लाखिनो हागौ आरो गोनांथार गोसारहोनो हागौ आरो माबाफोर गोनांथि जायोब्ला बेफोरखौ बाहायनो हागौ। एसपि आरो डिसिफोरा नोगोरारि सिबिथायफोरखौ थाद'नाय गैयै नोगोरारि सिबिथायफोरखौ रोखा खालामनो थाखाय नोगोरारि पुलिस हरखाब सिबिथाय गांखंफोरनि गेजेराव गोरोबलायनायखौ गोख्रोंसिन खालामगोन। मावख'आरिफोरा मावख'आरि नङै दावबायारिनिफ्राय जानगाराव थानांगोन आरो जेब्लासिम गनायथि गैया अब्लासिम गावसोरनि पस्टिंनि जायगानि सिङाव थानांगोन। गासैबो बिफानफोर आरो फसंथानफोरा बिदिन्थि गोनां आब्रुथि, साखाफारा आरो खर्सा खालामनायखौ दिन्थिनांगोन जाय रायजोनि मावनांगौ बिबान आरो खौसेथिनि जथाय मोनदांथिखौ दिन्थियो। गासैबो सेमिनार, मावबादा, गोसोखांथि हाबाफारिफोर आरो खर्सा आरो खुंथायफोरजों लोब्बा थानाय जथुम्माफोरखौ दोनथ'नाय जागोन। आसाम सोरखारनि जायखिजाया मावख'गिरि मन्थ्रिजों जेबो गुबुन हादोरारि दावबायनाय एबा गोनांथार नङै बायजोआव दावबायनाय खालामनाय जानाय नङा। गारि मटर, फार्निचार एबा मावख'आरि बिथायारि सानज'थायनि जेबो बायनाय, जागायनाय एबा बिखान्थि खालामनाय जानाय नङा। हाबा मावनाय, सानजौफुनि जानाय, मावख'आरि मोनानि जानाय, हारिमुआरि हाबाफारिफोर आरो रंजानायनि खरसाफोरखौ एरायनो नांगोन। गोनांथार सिबिथायफोरजों सोमोन्दो गैयाब्ला गिदिर जथुमफोर एबा देहायारि जथुमफोरखौ दोनथ'नाय जागोन एबा भार्चुएल मडआव सोलायनाय जागोन। बेखेवनाय, मान बावनाय हाबाफारिफोर एबा गुबुन फालिथायफोरखौ दोनथ'नांगौ। जेब्लासिम रायजोआरि फोरमायथिनि थाखाय गोख्रोङै गोनांथि गैया अब्लासिम जेबो सेबखांनाय एबा फोसावथाय एबा अडिअ' भिजुअल आयदा दिहुननाय जानाय नङा। गोनांथार नङै फोरोंथाय हाबाफारिफोर एबा दावबायनायजों लोब्बा थानाय एक्सप'जार दावबायनायफोरखौ फिन थि खालामफिननाय जागोन। गासैबो बिफानफोरा सोलिबाय थानाय खामानिफोरखौ नायबिजिरगोन आरो जेराव गनायथि होयो बेवहाय गोनांथि गैयै खरसाखौ दोनथ'गोन। जुदि गोनांथि जायो, आथिखालाव सुथियाव थानाय सोरखारि मावख'गिरिफोरा बीमा मेडिकेलखौ नागारनानै गोहोगोरा बिबानगिरिफोरजों थिरांथा लानाय समाव लिंहरफिननो हागौ आरो 24 घन्टानि गेजेराव रिपर्ट खालामनो थाखाय थांनांगोन।